RBC सेन्ट्रेलनि जोंहा आलासि दंफैयो इउथनि जेनेरेल सेक्रेटारि बिथां उत्तम बिथां ब्रह्म बर'जोंनो बहुत माने नाकिगुलि हिसाबै थाबाय आरो जोंनि एबसुनि निसिमा आनसलिक एबसुनिफ्राय जोंहा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दं आरो बिथांमोननि टिम दङ लोगोसे गावबुराफोर आरो जागृति जानानै माने बे बर' बाहागोफोरखौ फरायनाय थाबाय आलासि बिथां गेदेर आरो बिसेस जोंनि UPPL पार्टी मोनसे अर्गानाइजेसन जाबाय बियो रेजिस्टार्ड अर्गानाइजेसन जाबाय पलिटिकल पार्टी दा जोंनि पार्टीया मा हिनजावफोर गासैबो लिडारफ्रा गायजेननानै जोङो दिनै दिन्थिगोन आरो बे खौबो माने मानगोनां जोंनि निसिमा ब्लक UPPLनि दैदेनगिरि नोंथां जोंनि मानगोनां आफादगिरि बेजों लोगोसे जोंनि निसिमा ब्लकनिनो जोंनि लाइमोन गांखंनि जोंनि आफादगिरि जनि नार्जारि बिथां बेजों लोगोसे जोंनि निसिमा आनसलिक एबसुनिफ्राय नुजाथिफैनो हानाय जोंनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि लोगोसे सोद्रोमा नोंथांमोन बेजों लोगोसे जोंनिनो निसिमा ओनसोलनि जोंनि आइ बिमा लोगोसे आदै मादै आदा बिदा फंबाय आब' बयखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय नेसनेल बा इन्टारनेसनेल जोङो वर्ल्ड एनभाइरनमेन्ट डे दिनै जाहैबाय जोंना 5 जुन अक्ट'खौ जों फालियो मोनसे वर्ल्ड एनभाइरनमेन्ट डे हिसाबै एनभाइरनमेन्ट होननाय बुस्थुआ बेनो दि जोङो जि दिनै जों थांनानै दङ बा जोंनि बे बुहुमा जेरै सोलिगासिनो दं गासिबो एनभाइरनमेन्टनि सायाव सोनारनानै बे दंफां लाइफां लानानै दै आरि जिब जुनार गासिबो जोंनि बे एनभाइरनमेन्टआव गोलैजोबो आरो बेखौ बासायनानै दोननो हानायानो जोंनि इयुन जोलैखौ जों जुदि मोजां लांनांगौबा बेखौ जों बासायनानै दोननांगोन बा बेखौ जों जोथोन लानांगोन दिनै नंगौ दैबाना जायो आरो बेजों लोगोसे माखासे गोबां नेचारेल डिजास्टार जायो बेनि खारनानो जाहैबाय जों जोंनि एनभाइरनमेन्टखौ जों मोजां लाखिनो रोङाखै दिनै जों नुनो मोनो जोंहा दा सागर गैया खिन्थु सागरफ्रा गासिबो दा प्लास्टिकजों जमा जाजोब्बाय बेजोंनो सागरनि जेसेबां हाजार लाख जेसेबां प्राणिफोर दङ बिसोरो दिनै खहा जायो बेजों लोगोसे हायावबो दा बिफां लाइफां गैयिनि थाखाय जिब जुनारफ्राबो खस्थ' मोनो मानसिफोरजों जेनेबा वाइल्ड एनिमेल मेन कनफ्लिक्ट जाबाय थायो बेफोरनो जाहोन दङ थेवबो जोङो मानसि जानायलाय जों हाजासे माने बेखौ रैखाथि होनांगोन आरो बिफां लाइफांखौ जों जोथोनै लाखियोबा बा बेखौ जों माबायोबा जोंनि बे जेनेबा ग्लबेल वार्मिं जि जागासिनो दङ बेफोरबो जोंहा जेनेबा खमिगोन बेखौ लानानै जोंहा जेनेबा दिनैनि दिनावहाय बुहुमनाङै बे वर्ल्ड एनभाइरनमेन्ट डेखौ फालिनाय जायो बा जागासिनो दङ बयबो जोंनि देशनि बुं बा आदार बिदेशनि बुं बयबो दिनै दिनखौ फालिनानैहाय बिदि बिफां लाइफां गायनाय लोगोसे माखासे जायगाफोरखौहाय फोसाबनाय साफा खालामनाय माखासे एवारनेस प्रग्राम लानाय बेफोरखौ दिनै लागासिनो दङ थिग बिदिनो जोंबो आरो बेजों लोगोसे जोंनि बिथाङा बुंदों जे बेखौनो जोंनि निसिमा ब्लकनि UPPL अफिसनि जेनेबा जायगा हिसाबै थि खालामनाय जाहोन लानाय जेनेबा आं गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो हामलायथि बावहरो आरो नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे हाबाफारिखौ जागायजानो थाखाय गुरै खावलायबाय गोजोन्थों थेंक इउ साबायखर थाबाय जोंहा दिनै गुसुं मेसेजनि गेजेरजों बिफां गायनाया जोंनो मा हेफाजाब होनो हागौ भबिष्यतआव इयुनावहाय जोंनि थांना थानायाव बेनि सोमोन्दै बहुद माने एग्जाम्पल हिसाबै जोंनो फोरोंलांबाय दिनै जों बेवहायल' गायनानै नङा नाथाय जोङो घरे बा गावनि गोसोआव जों बिफांखौ गायनानै जोङो दोननो हास्थायनि आरो जों जेरावखि थाङा जोंनि फिसा फिसौ जोंहा थागोन बिसोरनो जोङो जोंनि बे क्लियार मेसेजखौ होनो जाहाथे जों जोंनि एरियायावहाय गोग्गो आबहावाखौ जों फोथांना लाखिनो हानाय बायदि उल्था खुन्दा जानाय इलुसन जानाय बायदिनिफ्राय जों बासायनानै जोंनि निसिमाखौ जों गोग्गो माने निसिमा मोनसे माने थांनानै थानो मा होनो मोजां निसिमा हिसाबै जोङो लाखिनो हानाय बायदि दा बेखौ जोङो मिजिंथिनानै फैदो फैदो ब्लक प्रेसिडेन्टआ जोंना महिला मोखां दिन्थिनांगौनो दे ओरै होथेनसै उल्था जाबाय Ahora
गायबायलै जोङो रायजोफोर नोंसोरबो गायनो सोलोंदों आरो हारसिं गायबाय आं एसे थांगोन 나도 내일이 어떻게 막